Hello everyone, गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ दिनैनि कन्टेन्टआ मस्ट इन्टारेस्टिं आरो मस्ट नलेजेबल जानो थांगासिनो दं। नोंथांमोना स्किप खालामालासे जोबजासिम जुदि नायोब्ला नोंथांमोना बे कन्टेन्टनि गेजेरजों माबा मोनसे फिसाब्लाबो सोलोंनो हागोनखौ आङो फोथायो लोगो। भिडिअ'नि कन्टेन्टखौ जागायजेननायनि सिगां आंनि फिसा मोनसे रिक्वेस्टआ बेनो, नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो बेल आइकनखौबो दाबायना लानो हागोन जाहाथे नोंथाङा इउट्युबनि रिलेटेड भिडिअफोर नोंथाङा आं होयोब्लानो नोंथाङा गोख्रैनो मोननो हानाय बायदि नोंथाङा साबस्क्राइब खालामना लानो हागोन। लोगोसे लोगोफोर दिनैनि कन्टेन्टखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल्सआव नायनानै एसेब्लाबो बुजिखादों जानो हागौ, गोबां बुजियाखैब्लाबो एसे बुजिखादों। थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना नुदों प्रमोशनेल भिडिअ होननानै नोंथाङा, खिन्थु आं नोंथांमोननिफ्राय कमेन्ट मोननो इच्छा खालामदों। कमेन्ट खालाम लोगोफोर जेसेबां हायो। आं सानदों मा साननैसोनि उनाव बा साननैनि उनावहाय आङो मोनसे प्रमोशनेल टाइपनि आं भिडिअ लाबोनो सानदों लोगोफोर। लाबोनाया मोजां जागोन ना मोजां जाया नोंथांमोना कमेन्ट खालाम। जेसेबां आंनि साबस्क्राइबसनफोर दोङो, आं जायफोरखौ जेसेबां साबस्क्राइब खालामबाय बिथांमोनखौ साफा आं बिथांमोननि चेनेलखौ चेक आउट खालामगोन। स' बेनिफ्राय चेक आउट खालामनानै आङो प्रमोशनेल हिसाबै आङो बुंनानै होगोन थारमाने बे भिडिअखौ खालामनाया मोजां जागोन ना मोजां जाया नोंथांमोना कमेन्ट खालाम। जेसेबां हायो कमेन्ट खालाम लोगोफोर। मोनसे भिडिअआव खोब बारा नङाब्लाबो मोनबा चेनेलखौहाय आङो मा खालामगोन, एनाउन्स टाइपनि आङो बुंनो हागोन थारमाने प्रमोट खालामनाय सिस्टेमाव आङो चेक आउट खालामनानैहा नोंथांमोननोबो देखायगोन बबे चेनेला माबायदि, बबे चेनेला बबे केटेगरिनि। स' बेबायदि बेनिफ्राय सिगाङाव आं बुंनानै होखाबाय, जाय चेनेलखौ आङो प्रमोट खालामगोन, जाय चेनेलखौ आङो माने एनाउन्स टाइप खालामनानै होगोन, शेयार खालामगोन जाय भिडिअखौ, जाय चेनेलखौहाय माने गोबां माने आंनि साबस्क्राइबारफोरा सोरबा साबस्क्राइब खालामबो हागौ, सोरबा साबस्क्राइब खालामाबो जानो हागौ आरो। थारमाने नोंथांनि जिहेतु कन्टेन्टफोर, बे कन्टेन्टफोरखौ मोजां मोनोब्लासो साबस्क्राइब खालामगोन आरो मोजां मोनाब्लाथ' साबस्क्राइब खालामनाय नङा। आं सिगाङावबो बे मोनसे बाथ्राखौ आं बुंबोबाय थादों, जोंनि कन्टेन्टफोराहाय माने जोंनि साबस्क्राइबारफोरजों मोजां मोनजानाय अनसायजानाय जानो नांगोन, अब्लासो जोङो साबस्क्राइबार मोनगोन, नङा होमबा? दा बेनिखाय आङो सिगाङावनो बुंनो होखाबाय, खिजानि बे भिडिअखौ लाबोनायनि उनावहाय नोंनि चेनेलखौ बुंना होनायनि उनावहाय खिजानि नोंथाङा सासेल' साबस्क्राइबारबो मोननो हागौ बा साथाम साब्रै साबस्क्राइबार मोननो हागौ आरो ना, बे नोंथांनि भाग्यसै। खिन्थु आङो बुंनानै होगोन आंनि साबस्क्राइबारफोरखौहाय माने जाहाथे नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो, नोंथांनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थाखाय। बेनिखायनो मोजां जायफोरा माने कन्टेन्टखौ मोजां मोनगोन बिसोरो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होखागोन 100%, नङा होनबा? बेनिफ्राय नोंथांमोना जेसे हायो कमेन्ट खालाम, होनो नांगौ ना होनो नाङा, सोरनो नांगौ सोरनो नाङा कमेन्ट खालाम लोगोफोर। जुदि नोंथांमोना बारा कमेन्ट खालामाबा आं बे भिडिअखौ आङो लाबोनाय नङा। बेनिफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्राया जाहैबाय, जोंफोरा माने दायो गोदान इउटुबारफोरा खोब बिसि माने साबस्क्राइबारफोर गैया। मा होननानै बुङोलाय, जायफोरा 10 जन 20 जन 30 जन 50 जन 100 जन माने साबस्क्राइबार थानाय चेनेलफोर न, बिथांमोननि थाखाय आं मोनसे मटिभेशनेल बाथ्रा बा कन्टेन्ट आं नैबेखौ लाबोदों। माने जोङो कन्टेन्टखौ बेसेबां हायो मोजां खालामनि गाइसफोर। बेनिफ्राय गाइसफोर सानैसो लोगोफोरा माने दाखालिनि भिडिअहाय मोननैसो कमेन्ट खालामदों, माने आंनि चेनेल आंनि भिडिअसफोरा भिउसआनो जाथारला होननानै कमेन्ट खालामदों आरो ना। आंबो चेक आउट खालामदों बिथांमोननि चेनेलखौ आरो सापर्टबो खालामगासिनो आङो। माने भिउस जाया, माने भिउस जायखौथ' मा होननानै बुंबावगोन, आंनियाबो जेसेबां जानांगौ बेसेबां भिउस जायाखै। कारनखौ आं बुंनो हानाय दे गाइसफोर, आंहा जेसेबां साबस्क्राइबारफोर दोङो बिनि आधाबो भिउस जायाखै। मानो होननानै बुङोब्ला आंनियाव मोननै केटेगरिनि साबस्क्राइबारफोर जमा जाबाय, जाहोनाव आंनि भिउसआ माने आधाबो जाया। कारना मानो, आं सिगां ब्लगिं भिडिअ लाबोयोमोन, ब्लग भिडिअ नायग्रा गोबां साबस्क्राइबारफोर दंमोन आंहा। खिन्थु दायो आङो मा भिडिअ लाबोगासिनो, आं दायो इउटुब रिलेटेड भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोननि थाखाय, नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो, नोंथांमोनखौ सहाय खालामनो, नोंथांमोनखौ मटिभेट खालामनो आं दायो इउटुब रिलेटेड भिडिअसो आं लाबोगासिनो। बिनि थाखायनो आंहा भिउसआ खमायलांदों। कारन बै
नायनानै मोजां मोनग्राफोरा माने गोबाङानो इउटुबार नङा बिथांमोनाथ' आरो बे भिडिअखौ बहा नायनो नङा होमबा बेनिखायनो आंहा भिउसआ माने खम जालांबाय दा आङो आंनि चेनेलनि जिहेतु केटेगरि आं बेखौ माने चेन्ज खालामनो आङो सानबाय आरोना मानो होनना बुङोब्ला दायो गोबां आंहा इउटुबार लोगोफोर जमा जाबाय आं बिथांमोनखौ सहाय खालामनो बिथांमोनखौ सापर्ट खालामनो थाखायनो आङो बे इउटुब रिलेटेड भिडिअ मटिभेशनेल भिडिअखौ आङो लाबोगासिनो गाइसफोर बिनिफ्राय आङो नैबेखौ बुंनो इच्छा खालामदों नोंथाङा जुदि 20 जन साबस्क्राइबार दङ हमनानै ला फिसाखौनो लाबाय आङो दे 50 जन साबस्क्राइबार गोनां नोंथांनि चेनेला हा बेनिफ्राय जेब्ला नों कन्टेन्ट लाबोयो नोंथाङा नोंथांनि जिहेतु 50 जन साबस्क्राइबारफोरा माखौ मोजां मोनो बेखौ मिथिग्रोनाया सबनिफ्राय इम्पर्टेन्ट बाथ्रासिन नोंथांनि 50 जन साबस्क्राइबारफोराहाय माने मबे बायदि कन्टेन्टखौहाय मोजां मोनो बेबायदि कन्टेन्टखौ माने बेबायदि कन्टेन्टखौ नोंथाङा मिथिनांगोन आरोना नोंथांनि साबस्क्राइबारा माबायदि कन्टेन्ट लाबोला नोंथांनि भिउसआ माने फुल भिउस जायो जेनेबा 50 जन साबस्क्राइबार दंबा 50टा भिउस जायो हा मबे बायदि कन्टेन्टआव बेखौ जोङो आन्दाज खालामनांगोन आरोना हमनानै ला फर एग्जाम्पल मोनसे माने गेलामाल दखाना माने मोनसे गेलामाल दखानावहाय जेनेबा 100 जन कास्टमारफ्रा कन्टिनिउहै माने बेयाव माल बायहैयो बे दखानावहाय मोनसे गेलामाल दखानाव कन्टिनिउ माने माल बायहैयो आरो बे दखानिया मिथिगौ दि गावनि 100 जन कन्टिनिउ रेगुलार कास्टमारा मा मुवा बेसादफोर बायो बेखौ बे दखानिया मिथिखागौ आरो जुदि बे दखानिया जुदि बे रेगुलार कास्टमारफोरनि जिहेतु नांगौ मुवा बेसादफोरखौ जुदि कन्टिनिउ लाबोआब्ला अब्लाथ' बेहा कास्टमारा खमायखागोन नंगौना नङा थिग बेबायदिनो इउटुबावबो जुदि नोंनि साबस्क्राइबारफोरा जि कन्टेन्टखौ मोजां मोननानै साबस्क्राइब खालामदों बे कन्टेन्टखौ मोनबाय थायाब्ला अट'मेटिकेलि बियो आनसाबस्क्राइबा नोंनि चेनेलनिफ्राय गोजान जालांखागोन बे 100% बिनिफ्राय मोनसे इम्पर्टेन्ट खोथाया जाबाय नोंहा जुदि 50 जन साबस्क्राइबारफोर दङोबा 50 जनखौनो नोङो 50,000 बा 5,000 साबस्क्राइबार साननानै ला आं मा बुंनो नागिरदों बे 50 जनखौनो नोङो 5,000 साबस्क्राइबारफोर साननानै नोङो मोजां कन्टेन्ट लाबो नोंनि कन्टेन्टनि गेजेरजों नोंनि 50 जन साबस्क्राइबारफोरखौ नोङो सेटिसफाइड नोङो खालामनो हानांगोन हा आंनि नोंथांनि 50 जन साबस्क्राइबार बा 20 जन साबस्क्राइबारखौनो जुदि नोङो सेटिसफाइड खालामनो हायाब्ला अब्लाना गोदान साबस्क्राइबार बहा मोननो नङा होमबा आरो भिउस जाखाया 50 जन साबस्क्राइबारनि गेजेराव जुदि 50टाबो जुदि भिउस जायाबा अब्ला नोंनि कन्टेन्टखौ मोजां मोनाखै नोंनि साबस्क्राइबारफोरा मेन खोथाया बेनो आरोना स' गाइसफोर मोजां कन्टेन्ट लाबोबाय था मोजां कन्टेन्टनि भिडिअ लाबोबाय था जाहाथे नोंथांनियाव 20 जन 30 जन 50 जनानो था जे 100% भिउस जानो नांगोन हा 100 जन दङबा 100टा भिउस जाथारनांगोन अब्लासो माने जोंनि भिडिअसफोरा माने इउटुबजों रिकमेन्ड खालामजागोन आरो रेटिंआव थांगोन अब्लासो माने मा जागोन इउटुबा माने टप लिस्टआव माने जोंनि भिडिअखौ हरगोन स' जोंहा 100 जन 200 जन साबस्क्राइबार थानानै माने जुदि 50टायानो भिउस जायाबाथ' बे भिडिअआव बे कन्टेन्टआव माने बे कन्टेन्टआ भाइरेल जानाय नंखाया 50 जन साबस्क्राइबार थानानै 50टा जुदि एटलिस्ट जुदि 45टा भिउस जानानै जुदि लाइक आरो कमेन्टआ जुदि बराबर थिगैनो जुदि थायोब्ला होमबाला बे कन्टेन्टआव बे भिडिअआवहाय एक्चुअलि भाइरेल जानायनि चान्स थायो बे भिडिअआ माने टप लिस्टआव थांनायनि चान्स थायो मानो होनना बुङोब्ला इउटुबा बेखौ मिथिगौ जि बेहा 50 जन साबस्क्राइबार दोङो एबा 100 जन साबस्क्राइबार दङ बेहा 100% बेहा फुल वाच टाइम जादों आरो मोजां कमेन्ट होदों लाइक खालामदों मानसिफोरा बे कन्टेन्टखौहाय मोजां मोनदों बेखौ साननानै माने टप लिस्टआवहाय माने रिकमेन्ड खालामो आरोना स' बेनिखायनो लोगोफोर आंनियाबो जाया भिउस आं दहायनो बुंखाबाय आंनियाव मोननै केटेगरिनि साबस्क्राइबारफोर जमा जाबाय आं जिहेतु इउटुबार लोगोफोरखौ हेल्प खालामनोनो आङो माखासे साबस्क्राइबारफोरखौ आङो खोमाना लागासिनो जिहेतु जायफोरा इउटुबार नङा ब्लगिं भिडिअ नायग्राफोर बिथांमोनखौ आं खोमानानै लागासिनो खिन्थु आङो बेखौनो आं डिसिसन लानानै माने नोंथांमोनजों लोगोसे जमायै खामानि मावजाबनो नोंथांमोनखौ सहाय होनायजों लोगोसे आंबो जौगालांनो बे मोनसे स्पिरिटखौ लानानैनो आङो दिनै बेबायदि कन्टेन्टखौ लाबोबाय थादों गाइसफोर बेनिखाय नोंथांमोननिफ्रायबो सापर्ट नागिरबाय आरो आंबो नोंथांमोनखौ अरायसम
सापर्टआवनो दोनखायो बेनिफ्राय गाइसफोर बेसेबां हायो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम जोंनि भिडिअफोरा भाइरेल जानोबा लाइक कमेन्ट शेयार जों खालामथारनांगोन गाइसफोर गावजों गाव जुदि हेल्प खालामज्लायनोब्ला कमेन्ट होनायखौ बावनो नाङा आरो लाइक खालामनो बावनो नाङा बेनिखायनो आं भिडिअखौ दिनैनि एसेबां गोलाव खालामला आं बुंखाबाय साननैनि उनाव आङो प्रमोशनेल आं भिडिअ लाबोगोन खेबसेयावनो गासैनिखौबो हाया खिन्थु भिडिअ मोनसेयावहाय आं एटलिस्ट मोनबा चेनेलखौ आङो प्रमोशनेल भिडिअ खालामगोन गाइसफोर नोंथांमोनखौ बुंनाय थाखाबाय आरो नोंथांमोना एसेबां माबा खालामनाङा आंनिखौबो हो गासैनिखौबो होगोन गाइसफोर जेसेबां दङ आं गासैनिखौबो होगोन हप्तासेयाव आङो सानफ्रोमबो हायाब्लाबो हप्तासेयाव एटलिस्ट आङो मोनथाम भिडिअ आं लाबोगोन हा हप्तासेयाव आं मोनथाम भिडिअ प्रमोशनेल भिडिअ लाबोगोन आरो आं सानदों माबोरैथो आं सापर्ट खालामगोन नङा होमबा साबस्क्राइबथ' खालामबाय जेनेबा कमेन्टथ' खालामखायो नायनायाथ' नायखायो खिन्थु माबायदिहाय आं नोंथांमोनखौ माने सापर्ट खालामगोन बेखौ सानै आङो नैबे मोनसे माने थट्सखौ आं लाबोदों नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनो थाखाय आं माने सानदों आरोना नोंथांमोना कमेन्ट खालाम सोर बेसेबाङा बे भिडिअखौ लाबोजानो लुबैयो सोर बेसेबाङा लाबोजानो लुबैया स' कमेन्ट गाइसफोर कमेन्ट बिदिब्ला गाइसफोर भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो बाय